जों आसारामबारि विधानसभा केन्द्रनि गोपालनगर आमचायो चिनी कताल बदलनि ऑफिस फियकमुं बान्दाव सकलाइजाक बदलनि कताल ऑफिसनो आसुकलाइजाक अरो जोंमाय मानजाक फैजाक चिनी लोकल एमडीसी हरमगोनां अनंत देबबर्मा उपस्थित दङ तंगो चिनी बोरिमथानि सेंट्रल वाइस प्रेसिडेंट मैडम बीनामाला देबबर्मा तंगो चंगाई चिनी खुवाई डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट राजेश कुमार देबबर्मा ब्लॉक प्रेसिडेंट अमित ताई तंगो चिनी खुवाई जोनालनि वाइस चेयरमैन मचांग खकेश तै सब जोनालनि बाछाइबारि सब जोनालनि बरमगोनां चेयरमैन मचांग तापस देबबर्मा कोसं चिनी गोबांमा YTF TWF तिप्रामथानि वारियर जगरो तंगो दिनै अरो पान्दांनाय लेक्चार रोंनाय थिनांगो चिनी नाहारमुं तामुंनाय म बदलनि ऑफिस थेकेनो म आमचायो जनगणनि बागै तिप्रामथा सामुंतांनाय हिजे एवं जों बेलाय तंथगो स्पेशली चिनी बाछाइबारि सब जोनालनि जे चेयरमैन मचांग तापस देबबर्मानो पाइफ्लाय हामबाय आफारो बिनि इनिशिएटिव बायनो दिनै म ऑफिस फियकमुं पान्दाङै दं हामबाय।